केन्डेल लाइट प्रग्राम लानाय बेनि सायाव मा बुंनो सानो? सिगां जोंनि प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङाव आं गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आङो जासिहरबाय आरो हेपि इस्टार होननानै आं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अनसायनाय बावहरबाय। गाबोनो जोंहा इस्टार सानडे बिनि थाखायनो नैबे कबरस्थानाव सेमिट्रियाव बिखेखके मोनथाम गामि खोमाबारि, खैराबारि, सानजौरां बे मोनथाम गामिजों ज' जानानै जायफोर जोंनि सिगाङाव थैना थांबाय बेयाव फबनाय जादों। कबरखौ मोजाङै साफा खालामनाय जाबाय आरो बे कबराव बिबार मालाफोर होनानै आरो गुबुन मोजाङै डेक'रेट खालामनानै दिनै केन्डेल सावनाय जादों। आरो बे केन्डेल सावनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जे बिसोरो मोदोमै थैना थांदोंब्लाबो नाथाय बिसोरनि जिउआ गोथाङै दङ। जों गोथाङै थानाय आरो थैना थांनाय जिउआ प्रभु जिशु ख्रिस्टनियाव जों गथायसेहै दङ आरो प्रभु जिशु ख्रिस्टआ बुंदों आङो फैफाफिनगोन आरो नोंसोरखौ आंनि आफानि न'आव आं लांगोन। बैदिनखालि जोङो थैनाय थांनाय गासिबो ज'है जोङो प्रभु जिशु ख्रिस्टजों लोगोसे जों थांनो मोनगोन बे गिदिर आसा जोंहा दङ। जों ख्रिस्टान समाजाव बिखेखके मोनथाम फोरबो जों पालन खालामनो मोनो। प्रथमानो जाबाय ख्रिस्टमास, प्रभु जिशु ख्रिस्टनि जोनोम सान आरो बिनि उनाव गुड फ्राइडे, थांनाय हुकुरबाराव गुड फ्राइडे प्रभु जिशु ख्रिस्टआ क्रुसाव गावनि जिउखौ बोलि होनाय, जिशु ख्रिस्टनि थैनाय आरो बेखौ हुकुरबार मैयानि दिनाव खबर होनाय जाबाय। आरो जिशु ख्रिस्टआ थांना थानाय समावनो गावनि सेलाफोरनो बुंदोंमोन जे आंखौ सुथुरफोरनि आखायाव गथायनाय जागोन, आंखौ दुखु होगोन, हास्ति होगोन आरो आङो थैनो नांगोन, आंखौ फबनाय जागोन, नाथाय सानथामाव आङो सिखांफिनगोन। जोंनि शास्त्रआव बुंनाय दङ जहननि 11:25 आंनो सिखांफिननाय आरो आंनि जिबना। गाबोन इस्टार सानडेयाव जोङो बेखौनो प्रभु जिशु ख्रिस्टआ गोथैफोरजों लोगोसे मांखराव थानांदों, नाथाय बे गोथैफोरनि गेजेरनिफ्राय सेथि सिखांफिननाय प्रभु जिशु ख्रिस्टनि सिखांफिननायनि सानखौ गाबोनो देवबारनि फुंबिलि समाव बे मैदामाव जोङो 5टा बाजियाव फैगोन। आरोबाव फिसा मोनसे सिबिनाय जों बेयावनो लागोन आरो 9टा बाजारनिफ्राय जोङो हादर लुकास मन्दिर खैराबारियाव 9टानिफ्राय 12टासिम मोनसे उपहाना थागोन। बेयावनो जोङो मोनथाम, मोनब्रै, मोनबासो मण्डलिनि ज' जानानै बे उपहानाखौ जोङो खालामगोन। जों गोजोनदों, रंजादों, जोंनि मण्डलिफोरा गासिबो उत्साहि, उद्योगि आरो गोथार गोसोजों बे फोरबोखौ उदजापन खालामनो थाखाय नाजादों आरो जोङो गाबोन आसा खालामदों गासैबो मण्डलिफोरा हादर लुकास मण्डलियाव फैगोन आरो जोङो गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि बे सोरजिगिरि इसोर आफाखौ प्रभु जिशु ख्रिस्टखौ जोंनो लागै हरबाय बुहुमाव। जोंनि पापफोरखौ बियो लाबाय आरो जोंनि पापफोरखौ लानायखाय गावगाबो पापि जाबाय, थैनांगौ जाबाय। मानोना पापनि बेसेना थैनाय, बे बोसोनखौ लानानै जिशु ख्रिस्टआबो थैनो गोनां जादों। नाथाय बे खबरा जेरावनोखि कालबारियाव गलगथायाव बेखौ दोननाय जादोंमोन, बे जिशुखौ बे खबरा हमथाना लाखिनो हायाखिसै। सानथामाव बियो सिखांफिनबाय आरो जों बिसास खालामो बे गोथाङै दङ आरो बियो सानसे समाव जोंखौ लांनो बे बुहुमाव फैफाफिनगोन। बेखौ होनो नैथि खेब जिशु ख्रिस्टनि आगमन, सेकेन्ड कामिं। बेखौ नेनानैनो जोङो दा मोनसे फोथायनाय जिबन जापन जों खालामदों, ख्रिस्टियान जिबन जापन खालामदों आरो बे उत्सब पालन खालामनायनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंनो हायो जे जिशुआनो सिखांफिननाय आरो बेनि जिबना। बे जिशु ख्रिस्टआ बुहुमाव सान्तिनि महरै, सान्तिनि राजकुमारहै बियो फैदोंमोन आरो जों बे सान्तिनि बार्ताखौ बे जिशुआ जे लाबोदोंमोन, बे समाव बिनि न'नि, बिनि गामिनि, बिनि रायजोनि मानसिफोरा बुजिनो हायाखैमोन। नाथाय बिनि जेंना मिसा हाखिफोर लाबोनानै दुखि हायबस्थ खालामनानै बियो गावखौनो इसोरनि बिसा होननानै बुंदों, इसोर होननानै बुंदों। बियो थैनो नांगौ होननानै मानसिफोरा, बे समनि मानसिफोरा दाबि खालामबाय आरो बेखौ क्रुसाव होनाय जाबाय।
जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिबनाव उद्धारकर्ता हिसाबै जोङो मोननो हानायखाय जों दिनै गोजोनदों आरो बे जिसुआ जे जोंनि गेजेराव सान्थिनि बाथ्रा लाबोबाय गाहाम रादाब लाबोबाय बे गाहाम रादाबखौ जों दिनै प्रसार खालामदों जिसुनियावसो नंगुबै गोजोननाया दङ गासैबो सान्थि आरो रंजानाय गोजोननाया जिसुनियावसो दङ जों बेखौ जिसुनियाव नागिरबा बे गोजोननाय सिर जुगामि जे रंजानाय गोजोननाय सान्थि जिसुनियाव जों मोननो हागोन आरो बेखायनो जोङो जोंनि समाजखौ लानानै दिनै खाथि खालानि समाजाव जिसुनियाव बे मोनसे गोजोननाया दङ जे कमिउनिटिनि खोथा फैया जाति भाखा भाखिनि खोथा गैया नाथाय जों गथायसेहै आदिबासि बर' नेपालि गार' राभा ज' जानानै जोङो बे इसोरखौ जोङो खुलुमनो हायो आरो बेनिखायनो जोंनि बे जायगायाव गोजोननाय रंजानाया जेब्लाबो थाथों जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानलायनाया जेब्लाबो थाथों जोंनि समाजा जौगालांथों जोंनि बर' जाथिया जौगालांथों बर' रायजोनि गासैबो बर'नि मोनसे सिमां बड'लेण्ड जि नागिरदों बेबो जाफुंथों जों प्रभु जिसुनियाव जों प्रार्थना खालामो बर' रायजोनि थाखाय जेब्लाबो जों प्रार्थना खालामो जोंनि गेजेराव सान्थिया बिराजमान जानानै थाथों सान्थिया स्थापन जाथों आरो जों गोजोनहै जौगालांनो हाथोंसै बेखौनो मोजां अनसायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन